लोगोफोर थांगासिनो दं दिनै नै सामु दाब्ला खननो आंजों दंफायो नै नुगासिनो नोंसोरो थांगासिनो दा सामु माबायदि मोनो नायदो नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम नायदो संनायालागि नाय जानायालागि नाय गेमसिरिमोननिखौबा नायनो हागौ जोंनिखौबा नायनो हाया नोंसोर न' लाइकबो हो साबस्क्राइबबो हो हाबख्लायनोसै जोङो सर्टकाट लामा नै जायगाया बेनो नै बिथाङा गामसा गानबाय दैयाव हाबसिगोन औ बेफोरखौ खामना मावना जायाबा मा खामना जाबावगोन साख्रि बाख्रि गैया साबस्क्राइब खालामदो गेमस्रिमोननिखौल' नायनाय इसोरो दैयावबो हाबनो हाया ओरैनो लावदुमनि सा सासो इसोरो काराव गाखोना जोङो दैयावबो हाबनो हायो नुवाखै